Hello guys, welcome to Boroni Jakub Basuntari YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामनो दाबाव। गाइस, दिनै ना हमनाय पार्ट 2। वाव, नैबे जाहैबाय पावार पाम्प। मछली पकड़ेंगे गाइस, मछली पार्ट 2। गाइस, नुबाय नैबे दालां सिङावनो सारगोन जोङो दिनै नाखौ मेसिनजों। नायदो, नैबेनो दैया नै थाबायलांगासिनो आं। डेन्जार इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअ'आ ना हमनाय। वाव, नैबे जाहैबाय मिनि पावार पाम्प। तमाम हेभि डिउटि खाट्रा बे पावार पाम्पआ। मेसिनखौ गंसे लागायबावबाय, गंसे राना जाबाय नालाय दैया, ओंखायनो गंसे लागायबावनोसै मेसिनखौ। एखे बेनो मिनि पावार पाम्प हेभि डिउटि तमाम गाबि। नै सासे दांग्रोहांदों, माने नाया एसे बेरफ्रावहांबाय। वाव, बे जायगाया जाहैबाय ओरैजाय खोला बिजनि दलाफारा गामिनि बे दालां दङ मोनसे नेसनेल हाइवेआव, बेनि गाहायाव सारगोन आरो नाखौ। तमाम ना। So finally guys, रानबाय दैया, नै नाया नै बेफ्राव ओंखारबाय। आयु बाब मा नालै। नै जोंना बाजै आरो आयं मोना हमबाय नाखौ। वाव, तमाम ना हमबाय थानोसै नाखौ। नाफाम बानायनांगौलै, नाफाम। दैयाथ' तमाम गोथौमोन गाइस। बापरे, मिनिमाम 6 घन्टासो लादों सारनायाव मेसिन गंनैजों। नायाबो तमाम दंखायो। ना सल दङ, बारलि दं, आरो मा होनो बेखौ मागुर दङ, सिंगिफ्राथ' दंखायो, आरो फिथिख्रिफोरखौलाय दा बुंसै। जेव बेफ्रावलायनाय, हमख'नोसो हालाया। बाब, तमाम। नै जोंना सिलिमेन दङ सासे, बे सारगासिनो। बे खना खनायाव दै थालाङो नालाय बेखौ सारदों। वाव गाइस, ओइ बाजै मोजां हम, मासेयाव थालाङो नालाय। ओमफ्राय हा खांख्राइ गुदुंफ्राव एसे खन' थागोन हाबनानै। हाजो बायदि ना नुनो मोनसिगोन नै गाइस। वाव गाइस, नायदो नाया हाजो दरसे बायदि ना। वाव, तमाम ना नायनाय बासिगासिनो दा। नास्रायखौ नास्राय आलदा, आरो मागुरखौ मागुर आलदा, फिथिख्रिखौ फिथिख्रि आलदा, खावैखौ खावै आलदा बासिगासिनो आरो दा। नै गाइस बासिबाय। वाव, तमाम नालै गाइस। वाव गाइस, 80 केजि ना मोनदों बेयाव। 80 केजि, 80 केजि ना। वाव, क्या बात है। 80 केजि, 80 केजि। बाप रे बाप, 80 केजी मछली मिला है यहाँ पे। बाप रे, ये देखो पहाड़ की तरह मछली। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयर, साबस्क्राइब एन्ड कमेन्ट गाइस। बिदिनो गोदान मोजां भिडिअ नुबाय थानो मोनबावगोन।